दिनै मागोनि नैथि मंगलबार सानाव एबा गोथार बाथौनि सानाव जेरैबायदि दुलाराय बर' माहारिया बाथौ फोरबो फालिगासिनो दङ जोंबो नैबे गरायसरनिनो मोनसे फरायसालि बेलकनायाव थानाय औगुरि बड' एम इ फरायसालि बेयाव जोंबो गामिनि गासै रायजो राजाखौ लानानै गियाननि बुद्धिजिबि गासैखौबो लिंथुमनानै जों दिनै बेयाव बाथौ फोरबो फालिदों गाजा गोमजायै खेराइ हानजा लिंनानैबो लाबोदों जोङो कुमारिकाटा आनसलिक खेराइ हानजा बिथांमोना फैनानैबो गाजा गोमजायै जोंनियाव मोसाफुंनाय दिन्थिफुंदों दा ओंखायनो बेबायदि जोङो गोथार बाथौ सानाव नैबे मोनसे जायगानिफ्राय आं गासैबो बर' माहारिजों लोगोसे जोंनि रायजो राजा फरायसालिनि गासैबो रायजो राजा फरायसुला फरायसुलि बिदा फंबाय आदा बाजै गासैखौबो आङो इसोरनि सेराव आर'ज गाबो जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ बयखौबो बोर साबस्रि हरथों मोजाङै मोजां जों सोलिना थानो हाथों सुखु गोजोन बयनिबो गेजेराव थाथों बेखौनो आङो दिनै बे गोजोन बुब्लियाव नैबे चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायबाय आरोखि दिनैनि सानाव आङो बेखौनो बुंनो सानो जाबायदि जोङो गोथार बाथौ सानखौ फालिदों जोंनि गेजेराव बियो खौसेथि लाबोयो जोङो मिथिगौ हारियानो जाबाय धोरोम हारिमु जारिमिन थानानै थायो बेबायदिनो हारि मोनसेखौ जुदि खौसेथि लाबोनांगौबा बुहुमाव सिनायथि होनांगौबा धोरोमा बिराद इम्परटेन्ट जोंनि थाखाय बिसेसकरि जोंनि बाथौ धोरोमा जोंनि बर'नि गुबै धोरोम जों बयबो बे धोरोमखौ आजावनो नांगौ जोंनि हारियासो गुबुन गुबुन धोरोम लालाबायो मालाय गुबुन गुबुन हारिफोरा गुबुन गुबुन धोरोम लाया जोंनिया मा हाबनानै दोङो मा सिन्ताधारा जाना दोङो बर' हारिनि गेजेराव मिथिया जोंनि हारिया गासिबो धोरोमखौनो एक्सेप्ट खालामो नाथाय गुबुन गुबुन हारिफोरा गावबा गावनि हारिखौ धोरोमखौनो लाबाय थायो जोंनियासो गोरोन्थि ना गुबुननियासो गोरोन्थि साननानै एसे नायनांगोन आं सम सफैदों आरोखि ओंखायनो जों सानो जिहेथु बर' हारिनि गुबै धोरोमा बाथौआनो बर' हिसाबै जोङो बाथौ धोरोमखौनो फालिनांगौ बाथौ धोरोमखौनो जोङो फुजिनांगौ मानो होनबा बर' हारिखौ हारिमुखौ खाबथानानै लाखिगोन धोरोमासो खौसेथिखौ खाबथानानै लाखिगोन धोरोमासो ओंखायनो गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो धोरोमा खौसेथिं लाबोआ होननानै धोरोमा खौसेथिं लाबोयो एक्सुवेलि धोरोमासो खौसेथिं लाबोयो बयनिख्रुइबो खौसेथि लाबोग्रा जिनिस होनना बुङोबा धोरोमा दा बेखौनो जुदि जोङो उमुक धोरोमासो मोजां उमुक धोरोमासो मोजां होननानै जोङो मोनसेनिफ्राय मोनसे गुबुन गुबुन धोरोमाव बास्लायलांनो थाङोबा बे खौसेथिनि जेबो खामानि मावनाय जानाय नङा दा बेनिखायनो बुंदों जों बयबो गावनि धोरोमखौ अनसाय गावनि राव हारिमुखौ अनसाय जारिमिनखौ अनसाय थुनलाइखौ अनसाय माखासेया बुङो जे थुनलाइखौ अनसायनांगौ धोरोमा थालांबाय उमुखखौ अनसायनांगौ होमबासो हारिया थांनानै थागोन खिन्थु माखासे बेलायाव मानसिफ्रा मा बाथौ धोरोमा खौसेथिं लाबोआ होननानै सम सम लिडारफ्राबो बुंबोनाय मोनदों खिन्थु बियो थारैनो ओंथि गैयि बाथ्रा बेसलेस बाथ्रा आरोखि ओंखायनो जोङो साननानै नाय बांसिन धोरोमखौ खाबथानानै लाखियो हारिखौ खाबथानानै लाखियोबा धोरोमा लाखियो आरोखि दा बेखौ आं बुंबाय दिनै बेबायदि मोजां बुब्लियाव आङो औगुरि बड' एम इ स्कुलनिफ्राय बुंदों जोङो बोसोरे बे मागोनि नैथि मंगलबाराव जोङो बाथौ फुजा फालियो बेबायदिनो देग्लाय गाजा गोमजायै फालिगासिनो दङ दा जोङो फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन बेफोर जोबलांबाय आरो जोंनिया बाथौ फुजानि जि खालामनो गोनां बेफोरखौ खालामगासिनो दङ नाथाय जोंनिया मोनसे बर' हारियाव बे मोनसे मोजां जाना फैदो माने जों गासै फरायसालिफोराव बेफोर रखम दिन्थिफुंनो हायोब्ला माने जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ बाथौनि फारसे खौसे लाबोनो हागोन होननानै सानो उन्दै समनिफ्रायनो आरो जोंनिया दिनै खेराइ हानजा लिंदों दा जोंनिनो सासे फोरोंगिरिया बेखौ दान होदोंमोन नाथाय बेफोर माने बिराद मोजांनि माबा जाहाथे खेराइफोरखौ जों नुनो मोनाखै नाथाय दिनै जों गासै समाजफोरा बा जोंनि फरायसालिनि गथ'फोरा मोजां नुगोन दा बेखौनो आङो नोंसोरनि बे बड' निउसनि फारसे साबायखर होनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गासै बर' हारियानो दिनै जाहाथे खौसेयै फालिदों आरो उनावलागै मोजाङैनो बे रखम फालिलांनानै फरायसालिफोरावबो मोजां दिन्थिलांनो हागोन बे गथ' गथायफोरखौ मोजाङै सुबुरुन होनो हागोन बे हारिमुनि गेजेर बा माबानि बाथौनि गेजेरजोंनो बेखौनो